खुलुमबाय लोगोफोर दंफैयो बाक्सा थाथ'गोन सानैसो आरोबाव ओमफ्राय मैया सासे मार्टियास नखराव थांदोंमोन फेमिलि मार्टियास नखरनि बिमाजों एसे सावरायहैदोंमोन बिराद दुखुनांथावना दिनै बिथांना भेरिफिकेसन जालांबाय गोबां जालांबाय भेरिफिकेसन जासि जानानैबो आंनिनो एखे बेटस जों एखे समान ट्रेनिं लादों एखे समान जों गुलि हरदों एखे जों गाखोनाय समाव आलादा आलादा जालांदों किन्तु हाजो मानखोनाय समाव आलादा आलादा जाय हक जिखियानो जादोला जों एखे बेटस एखे ट्रेनिं एखे बेटस एखे समानावनो एखे दिन थारिखआवनो जोंनि क्लजिं सेरेमनि गुलिबो हरना समायखिरा लानो लादों एक्स एनडिएफबि आफादाव जयनिं जानाय समावहाय थ' बिथांनि नखराव जिहेतु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय 5 लाख समाव फोसावदोंमोन दिनैसिमबो मोनाखै मैया बेलासियाव थांदों बिराद दुखुनांथावना बेफोरखौ आं मैया हगारनाया दिनै बेफोरखौ सोंदोंमोन आं मोनगोन होननानै बुङो भेरिफिकेसना जादों आरो थांदों ना बेफोरबायदि होनना बुंदों थ' दिनै बेफोरबायदि जाबाय थायोब्ला बेसेबां दुखुनांथावना जायफ्रा मोनथावथाव बेफोरबायदि जुदि मोनाब्ला सोरबा बायदिया मोनोब्ला बेसेबां लाजिनांथावना किन्तु नैबे पिस एकर्डआ जायफ्रा मोनाखै जिउ दान होनाय जायफ्रा थै होनांनाय नैबे जितेननि नखर बा जायखौ बुंदों जों जेखाय बिनि जिउ दान होनायाव नैबे बिटिआर गोरोबथाया सोरबा फरायसा आफादब्लाबो दुगा बुंनो हानाय सोरबा फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोना स्ट्रं बाथ्रा बुंनो हानाय सोरबा फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोना दिनै बिटिआर एकर्डखौ लानानै गोबां बाथ्रा बुंलायबाय थानो हायो बिथांमोननि जिउ दान बिथांमोननि अबदान दिनै बिथांमोननिखौनो जुदि मोनाबा बिथांमोना जुदि मोनाब्ला बेसेबां दुखुनांथावना नोंथांमोनाबो दिनै बिथांमोननि एकर्डखौ लानानै गोरा सोंखारिनो हादों सोरखौबा बुंनो हादों दिनै नोंथांमोना नोंसोरखौ दिनै जों बुङोब्ला गाज्रि मोनो गुबुन जायगायाव दिनैहाय स्टेटमेन्ट होग्लुङो जों दुखु नाङो जों भुक्तभोगि मानोथो दिनैहाय 27 जानुवारियावहाय एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा दिनैहाय मानो असान्ति सुक्तिसो होननानै बुंनो गोनां जादों जोबोद दुखु नाङो थ' गोबां बाथ्रा बुंनो लुबैबावदोंमोन गोबां बाथ्रा गोसो सिङाव दुखु नांनानै दं नैबे पिस एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'आ बुंदोंमोन रजन दैमारि जाय एनआइए नांनानै थानाय बिथांमोना उदां जागोन मालाबाबो जायाखै आरो जानायबो नङा होननानै आं सिन्था खालामदों मानो दिनै बिथांमोननि जेबो नांनाय बा कर्टआव थांनाय रायलायहैनाय जेबो गैया जेबो मावाखै दिनै उकिलफोरनाव सोङोब्ला एनआइए केसखौ सोर मावदों सोरनि दायथ' दङ होननानै सोङोब्ला सोर आखायाव लादों बिदि होननानै सोंबा रावबो फैया एनडिएफबिनि सोद्रोमाफोर रावबो फैया जाय हक दिनै गभर्नमेन्टनि मानसिफ्राबो रावबो फैया सरकाराव जाय खुंथायाव थादों बिथांमोननि रावबो फैया खबर लाफैया बिसोरखौ बेफोरबायदि खोथाखौ बुङो होमबा बिनि देरसिन दुखुनांथावना मा दङ मानो सोमावसारा मानो धरना होआ मानो राजा लामा ओंखारा बै समावहाय सोरबा सरकार थायोमोनबा बे समाव दिनैनि दिनाव जुदि बिपिएफआनो जुदि थाबाय थानायमोनबा दिनैनि दिनावहाय थायाखै मोजांनि बाथ्रा हाग्रामाया रायजागौमोन दिनै प्रमद बर'खौ बुंनायाव ससियेल मिडियायाव प्रमद बर'आ इदि बायदि रोखोमनि खोथा बुंदों दिनैहाय आरो बुंजाखागोन नोङो बुंजाथाव बाथ्राखौ नोङो खामानिखौ मावदों मानोथो दिनैनि दिनावलाय कयेकजन इउपिपिएलनि मानसिफोराबोलाय बुंनो हायाखै रन्जन दैमारिनि आसायाव दिनैहाय बयबो इउपिपिएलआव फ्रायानो हाबदोंमोन नाथाय दिनैलाय मानोथो ओंखारफिननो गोनां जादों साननो गोनां प्रमद बर'नि माखासे बाथ्रा बुंनाय आं प्रमद बर'नि समस्थियावनो दं दाबो प्रमद बर'नि समस्थियावनो दं गोबां डेभेलप जादोंनो माबे बिथिङाव डेभेलप जादों आं साननै जाजेनबाय मोननै जायगा गिदिंदों आजि 30 बोसोरनि सिगां लामाया जेरैमोन नोंनि समस्थियाव आं दाबो बुंगोन लामाया 30 बोसोरनि सिगां जेरै नुदोंमोन दाबो बिनो दं जि जायगायाव औवा सुबासे दं बिनो दाबो दं जेरैबायदि लामा जायाखैमोन दाबो जायाखै दिनै नोंथाङा डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों बबे बिथिङाव जादों मायाव जादों दिनै बे लामाखौ दिनैसिमबो खालामनो हायाखै आं खोन्थागोन साननैसोनि उनावहाय जिखियानो जादोला प्रमद बर'आ दिनैहाय
दाखालिनि दिनावहाय गोबां बाथ्राबो बुंदों सोरबा सोरबाया थांदों एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा आं नुदों नाथाय बि खोथाखौ रन्जन दैमारिखौ दिनै स्टेटमेन्टआव मा बुंदों बियो सर्ट पिरियड जेसेबां हायो एसेबां थाबनो जों लाबोनोखौ नाजागोनसो लाबोथारगोन उइदिन बे मान्थनि गेजेरावनो बे खोथाखौ मालाबाबो खाथां बुंनो हाया सिदा बुंनो हाया बिसोरो मानो बुंनो हाया मानोथो सरकाराव थादों सरकाराव दङब्ला खाथां सिदा सिदि बाथ्राखौ बुंनो हानायबो जानो हानांगौ दिनै सरकाराव दङ होननानै दिनै जों सर्ट पिरियड थाबैनो लाबोनोखौ जों प्रेसारखौ होगोन नाजागोन आर सोदोब थालांबावबायना बेजों खिबु उनावहाय जों लुबैदों सानसे साननैनि गेजेराव बा बे बोसोरनि गेजेराव जों बरनथारगोन 100% रायजोनि सिगाङाव मानो बुंनो हाया बेफोरबायदिखौ बुंनो हाया प्रमद बर'आ खारन दिनै बे गबोनाय लगे लगेनो प्रमद बर'नि फारसे रावबो थानाय नङा आरो नेक्स्ट 2025 नि उनाव बिथाङा थागोन ना थाया बेखौबो साननो गोनां जाय हक गोबां बाथ्रा बुंबाय दिनै फरायसा आफादफोराबो बुंबाय थादों नैबे गोजोननि गेजेरजों मोननै मोनथाम जिनिसाव गोजोन फैदों दै आं बेखौ बुंनो थाङा बुंगोन आं बेखौ एक्सटर्सन किडनेपिं ओमफ्राय आरो इनकाउन्टार बेफोर इनकाउन्टाराबो जाबावदों दासिमबो जागासिनोबो दङ एसे एसे खिन्थु नंखाय दायाव एक्स एनडिएफबिनि नामावहाय गावथारनाया खम जादों दा मायाव गावदों दंफांनि नामावहाय गावदों आरो दा मा बारा जादों रेप खालामनाय मार्डार खालामनाय बबेयाव जादों गोजोननि नोगोर दावथु बिखा होननानै बुङो जायखौ क'क्राझारावनो जाद्लायबाय थादों दिनैबो माथो सासे गुबुन हारि दिनैहाय बुथारजानायखौसो जों नुबावदों मानो जाबावदों गोजोना बेनोमोन नामा रेपिं जानायफ्रा बेफोरनोमोन नामा गोजोन जानायफ्रा दिनै बेफोर बाथ्राखौ माखौबा रायखाङोब्ला बिराद दुखु नाङो थ' जेखियानो जादोला आं न'आवसो दंफैयो बिदानि माखासे दाखालि जिहेतु प्रेसार जादोंमोन स्ट्रक जादोंमोन बावहाय फैदों थांनो हायाखै थांगोन माखासे खामानियावहाय ओंखारनो हायाखै थेवबो बाक्सायाव जाखिनि हायो मोननैसो न'खराव थांनांगौमोन थांनो हानाय जायाखै थांगोन आं आदानि जि हालात जि अबस्था स्कुल क्लास खालामनो हायाखै गैयाब्लाबो मास मोनसे मोननैसो रेस्ट लानांगोन आं बेखौ सानदों आथिङा लेफ्ट साइडजोंना एसे बोलो फैदों आरो लेफ्ट आखायाबो एसे बोलो मोन्दों सोमावनो हायो बेफोरबायदि एसेखौ खिन्थु आसा खालामदों नेक्स्ट मान्थफ्रावहालागै एसेब्लाबो मोजाङै 100% नङाब्लाबो 10%सोआ मोजां जागोन होननानै थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि इसोरनिया बाय ओरै हमबानो बाय गोरा मोनो जोंनियाथ' ओरै सेरथाबबाबो जों गोरा मोनाना सायो